फसायदोंबालाय नांगौ आब' आंनो नाङा एफा बोरायनो सोर जाखो बबेनि जाखो जेम्सखौ बोरै बुंनाया अ येस जाया बोराय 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 लांनानैबो आरो खेबसेबाव सिखा आदुंगारि बराय बावदों हेल' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय ओरैबायदि मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों बर' हारिनि गेजेरावहाय भुमिका एक्ट्रेसआ मा जागासिनो दङ आरो सोरजोंहाय नांलायलायबाय थादों आरो सोरखौहाय फिननाय होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो एनिथिं एमजे एल'ग्रा जायखौ जों मा बुङो बिथांमोन सानैखौहाय भुमिका एक्ट्रेसआ मा फिननाय होदों जेम्सखौ लानानै बिथांमोना नांलाय खमलाय खालामगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय भुमिका एक्ट्रेसआ बुंदों 25-26 बोसोर बैसोनिसो आङो लोगो नागिरदों होननानै आरो जेम्सखौहाय बोरायद्रायबाय होनदों नाथाय बै एल'ग्रा आरो एनिथिं एमजे मोना जेम्सखौ लानानैनो बे भुमिकाखौहाय माखासे बाथ्रा बुंनायखौहाय जों नुदों स' रायजोफोर नायलांदो जोबजासे भिडिअआ सोर सोरखौ मा बुंलायदों नोंसिना ओमफ्राय आंनि नाम लानानै भिडिअ इउटुबाव भिडिअ होआबा मा फैसा खामायनाय जाया नामा जेरै बानायदों बानायबाय थाना सोर सोरखौ बखियो बखिबाय था आंबो रावखौबो बखियाबो आंखौबो बखिनोबो नाङा आं दिनैसिम रावखौबो बखिनानैबो आं बेबायदि खालामफेराखै मिन्थिबाय नोंसोर बायदि नङा आङो मिन्थिबाय ना एल'ग्राजों एनिथिं एमजे नोंसोरथ' मालायखौ बखिसो दासिम बेसेबांबा के जाबावबाय बेसेबांबा साबसक्राइबार बेसेबांबा लाख जाबावबाय आं बेबायदि नङा खिन्थु मिन्थिबाय गोदाव सोरावनो आं दा दिनैसिमबो रावखौबो बखिया सोरबाया आंखौ माबा होनबासो आं बेखौ होनफिनो मिन्थिबाय एसे एनै मा फेमास जानायखाय एसे एनै मा फैसा खामायनायखाय बिराद माने मेगन सानानै मानसिखौ बिराद गादबनो बोलो मोनो आरोना नोंसोरो गोदाव सोरावनो मा मोनो बेबायदि खालामनानै आंखौ बिराद दुखु होनो नाङा दे मिन्थिबाय ना हेल' आं सोरखौबासो थांखिनानै होननो नागिरदों बे जाहैबाय एल'ग्रा ना मा एल'ग्रा इउटुबार ना मा ओमफ्राय एनिथिं एमजे आदा नोंसोर आंखौ बेबायदि इउटुबावहाय बानायनानै होनो नाङामोन जे आदा जेम्सनि बारै होनदों आङो आदा जेम्सखौ आं बिदि होनाखै जे आं गाज्रि होननानै आं जेबो होनाखैबो मिन्थिबायना आंनि माबायावसो आंनो आंनि लाइभ भिडिअ'आवसो कमेन्टआवसो हरदों आदा जेम्सखौ आब' भुमिका नों आदा जेम्सखौ लागोन ना लाया होननानै आं होनदों रिप्लाइआवहाय आंनो नाङा एफा बोरायनो होननानै बुंदों आरो ओमफ्राय जेनेबा आंनो आंनि पसननिसो सायावसो रायलायदोंथ' जेनेबा आदा जेम्सआ बयनिबो थाखाय बोराय बेबो नङा जास्ट आंनि थाखायसो जेनेबा बोराय जेनेबा आं बिदि होननानै आंनि बारैसो आं रायलायनानै आं होनहरदोंमोन ओमफ्राय दे आरो बेखौ दे मिम्स बानायदों होननानै बुजिबाय आङो आंनि बे फल'वार्सफोरासो बानायदोंथ' आंजों जाय लाइभ भिडिअ नायो बेसोरसो बानायदों बाट नोंसोरथ' जेनेबा इउटुबारसो ना ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ आं दुखु मोनदों नोंसिनि भिडिअखौ नायनानै दासो बावाखै हरदों माखासे मानसिफोरा आब' नोंखौ एल'ग्राजों एनिथिं एमजेजोंहाय नोंखौ बिदि होनहरदों नाय होननानै बुंबाय सोरनियाव हगारदों आगै होननानै बुंबाय आं नायबाय आङो ओमफ्राय एनिथिं एमजेआवहाय हगारनायखौ आं नायबाय आरो एल'ग्रानिखौ दोननानै बेनिखौबो बेयावनो होखादों नालाय आदा एनिथिं एमजे आं नोंखौ सिगां मोजां मोनोमोन दा आं नोंखौ मोजां मोनला सिगांबो माने आं दा नोंखौ होननानै बुङो खर' गाज्रि जाबाय नामा नोंलाय गोदाव सोरावनो आं नोंखौ जेबो पार्सनेलि जेबो आं नोंखौ मोजांसो मोनो सासे इउटुबार होननानै जोंबोथ' नोंसोरनि इउटुब चेनेल खुलिनायनि थाखायसो जेनेबा जोंबो सोलोंनानै जोंबो बानायदोंथ' इउटुबावहाय जोंबो भिडिअ हगारदों ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जों नोंसिनि जुनियरब्रा नोंसोर जोंनि सिनियर गोजा ओमफ्राय नोंसोर मानो बिदि होननांगौ जेनेबा आं दुखु मोनदों आदा होनखाबाय आङो रिप्लाइ होनांगौबा जेनेबा आदा जेम्सआ होगौमोन ना नोंहालाय मानो होननांगौ आदा एल'ग्राखौ होनदों आं नोंखौबो होनदों आं आदा एल'ग्राजों आदा एनिथिं एमजेजोंखौ नोंसोर सानैया मानो होननांगौ बेबायदि आंनि चइसनि खोथा ना जेनेबा आं जायखौ हौवाखौ लाया जेनेबा आदा जेम्सखौहाय मानोहाय बेबायदि लासिं सिं खालामनांगौ आंहा आंनि पार्सनेल कमेन्ट हरनायावसो आं बेबायदि माबादोंना इउटुबनिया आलदा मिन्थिबाय इउटुबा थैजासे थायो फेसबुकनियाहाय मालाबासो नुयो मिन्थिबाय सानसे साननैल' भाइराल जायो बियो मिन्थिबाय जोंदों दे आंखौ मोदै सख'नो नाङा दे नोंसोरो मिन्थिबाय फाब नांगोनबो होनखाबाय आङो
आदा एल'ग्रा आदा एनिथिं एमजे आं नोंसोरखौ मोजां मोनोमोन मिथिबाय दा आं नोंसोरखौ आं दायलाबो मिथिबाय आं जिखुनु दुखु मोनखाबाय खोन्थाखाबाय आङो मानो बेबायदि होननांगौबा मालाय आदा जेम्सआ होनगौमोन ना आहा आदा जेम्सखौ मोजांसो मोनखायो जेनेबा बे सोर होनबाय नालायथो आदा जेम्सखौ लायो ना लाया होननायनियावसो आं बिदि होनदों दा गोदाव सोराव बिदि बानायनाङा मिथिबाय नोंसिनावल' खुगा दं नङा आंनावबो दङ मिथिबाय रागाजोंनो ओंखारो मिथिबाय बेबायदि होननाङा आदा जेम्सआ जाहैबाय आंनिफ्राय देरसिन एसे गिदिरानो जाहैथारबाय आंनो नांगौ 25-26 इयार्सनि हौवाखौ ओमफ्राय आंनाव जेला कमेन्ट हरबाय जेला आं बिनि रिप्लाइ होदों ओमफ्राय नोंसोरा मा होननो मोन्थाय दङ नोंहा मा हक दङ जे होननो एल'ग्राजों एनिथिं एमजेजों नांगौबा मालाय आदा जेम्सआ होनथोंमोन ना आं होनफ्लांबाय जेबो नङामोन आदा जेम्सआ मा सानगोन जेनेबा आंनि भिडिअखौ बेबायदिखौ नुनानै गथ'आ होननानै ओरैनोबाबो आं रेसपेक्ट होखायो आर्मिफोरखौहाय गोदाव सोराव मानो बिदि होनो लासिं सिंनो मानो खालामो मानसिखौ मिम्स खालामनोबाबो खालाम जेबो नङा आं माखासे मानसिफोरखौ होनबावबाय आङो मिम्स खालामबाबो खालामबाबो जेबो नङा बाट मालायखौ हार्ट खालामलायनाय एथबां खालामनाङा मिथिबाय लासिं सिं खालामनाङा मिथिबाय सोरबाया थैफ्लांगोन माथो बिदियावनो नोंसिनि थाखायनो नोंसोरनो एथ' बुजिनाबा बेखौलाय मानो भिडिअखौहाय मानो हाइलाइट खालामबावनांगौ गोदाव सोरावनो नोंसोरसो आंनिफ्राय गाज्रिसिन माथोलाय होमबालाय आदा जेम्सआ मा सानगोन होमबा बिदिबा गोदाव सोरावनो So guys, जोङो नुबायना खोनाबाय एल'ग्रा आरो एनिथिं एमजेखौ भुमिका एक्ट्रेसआ बेसेबां रायदों जेम्सनि खोथाखौ लानानै बिसोरो ससियेल मिडियायावहाय दावराव खालामलायदों मानो बेफोरबायदि खालामलायबाय थायो नोंसोरलाय ससियेल मिडियायाव हगारनानैहाय गावनि महर मुस्रिखौहाय नाम खामायनो थाखाय फेमास खालामनो थाखायसो हगारो ना मा खालामनो थाखायसो हगारो आं जेबो बुजिनोनो मोनला स' लोगोफोर बिनि अनगायै जुदि गुबुन मोजां कन्टेन्ट लाबोयोब्ला बे साबसिन जाया नामा दिनैहाय बिथांमोना गावजों गाव नांज्लायलायदों गावजों गावनो सुथुर खालामलायनानै लानायखौ जों नुनो मोनदों बियो माबा मोनसे मोजां खामानि नामा रायजोफोर आं सानो बिथांमोननि बे ससियेल मिडियायाव हगारनाया गावनि नामखौहाय गावनि महर मुस्रिखौहाय सारा मुलुगावहाय फोसावनानैहाय नाम खामायनायनि मोनसे कन्टेन्ट स' लोगोफोर जुदि नोंथांमोननि थाखाय भिडिअ हगारनाया गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोनखौहाय रोजा रोजा साबायखर हरनानै भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों